बायग्रा उन्दुनाय समाव बिसि फिसाखौ दुखु होबायग्रा सनाखौ आरजिना जाबोरसो जाबायग्रा होननानै समा फैब्ला आन्दोआव दोनथुमनाय रांखौ सानखांब्ला हाय रां होननानै गाबबोयो हां मासुरना थेवबो खिन्थालाङा गावखौ थैखाया सानना बेबायदिनो सानसे थैनायनि समा फैब्ला बे गावनि रां थफ्लाखौ बहा गालांदों बहा दोनखोमादों बेखौ खोन्थाया बैदि गोदोनि मानसिफोरानोमोन थाखा थफ्ला मोनना आगोल नगद थाखा फबना दोनोमोन गथ'फोरा मोनि बायदि फबना दोनबाय दा बहा दोनसनखो बिसोरथ' बेरामाव गोलैबाय बेरामाव दा माने दोननायखौबो बावगारबाय गथ'फोरनोबो खिथानो हालिया निजेबो मिथिलिया बेखौनो सानबाय सानानै उनाव थैना थांबा मा जाहैनोसै भुत जाहैनोसै इसोर ओइ जि माने माबा जि होनो कुबेर जि होनो धोन कुबेरा ओइ थैनानैसो इसोर आरो मोनहैफिनो बे फैसाखौ आरो सानै थैलांबाय बेखौनो बे कारणे इसोरो थांनानै आरो बुथुमहैफिनो थैनानै सिरि थांगोन बिसि फिसाफ्राय होनना दसे गाबगोन उनाव गारहैगोन लांना गोथैसालियाव लोगोआव हरफागोन गोबाय गिजि थल' थैना थांबा न'खरनिफोरा दसे गाबबाय रायजो राजाफोरा खाख्रब खुख्रब लांबाय गारहैबाय लोगोआव मा हरफागोन जोंनो गिजि गोबायखौ हरफागोन जोंनि आरजिनायफोरा थालांजोब्बाय ओमफ्राय लोगोआव मा लांफागोन जोङो पाप आरो पुण्यनि थफ्लाखौ लांफागोन बे पाप आरो पुण्यनि थफ्लाखौ लांनानै जों नायगोन बिजिना नायगोन नोंहा मा जैग्य दङ मायाव जाथावो बेफोरबायदि मावनानै फिथाइ लेखा जोंखौ आरो प्रिथिबियाव हरफिनगोन बेखायनो जों भुगिफैफिननो गोनां जायो आरो बेफोर मखौ गारदों गसाइनि मुंखौल' माबारै गाज्रि फैदो बुंदो लिरगिरि बाथौसा नेहात बे गलामा जुमाखौ उद्राय जै बाथौ होनना बेखायनो सोलोनि महखौ जोंखौ गारनो खोन्थादो गसाइनि मुंखौल' गाबज्रिबाय था होननानै बुंदो जिउमाखौ उद्रायनो थाखाय जोंखौ मा होनदों जै बाथौ होननानै सिमांखौ गाबज्रिनो होदो दहाय नों आफा जिउमा गसाइ बोरोदो नायफिनदो जोंखौ दहाय सानखौबो गुरु खेत्र होनना बुङो मानो गुरु माने हल जिबि आरो खेत्र माने जों जिखुनु खेत्र लानासो बे मुलुग संसाराव फैनानै दावहा नांबाय दं बेखौनो खेत्र